गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम नोंथांमोननि रादाबनिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोंहा नैबे मावबादा बागुरुम्बा मोसानायनि थाखाय मोनसे मावबादा जोङो लानाय जादों। बेवहाय जोङो अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद लोगोसे खाजामाटि लाइमोन हारिमु आफाद नैबे मोननैजों जथायै जोंहा दिनैनि बे लक्षी मन्दिर खाजामाटिनि बे लक्षी मन्दिराव जोङो सानथामनि हाबाफारियै जों लानाय जादोंमोन। जोंहा 2, 3 आरो 4 दिनै जोंहा जोबथा हाबाफारि दिनैनि बे जोबथा बा क्लजिं सेरेमनियाव जोंहा गोबां आलासि बिथांमोना फैनानै दंफैयो आरो बेवहाय गोबां बिबुंथि लाखिबाय। दा जोङो मानि थाखाय मावबादाखौ लानाय जादों आं बिनि सोमोन्दै बुंसै। जोंहा बागुरुम्बा जोंनि बर'नि बयनिख्रुइबो फेमास आरो बयनिख्रुइबो मुंदांखासिन मोसानाय नैबे बागुरुम्बा बे मोसानायखौ जोङो बुहुमनि दरबाराव माने जोङो बर'आबोदि मोनसे हारि दङ, कालसार दङ, हारिमु दङ नैबेखौ जोङो सिनायथि होनो थाखाय जों बेवहाय जोङो बागुरुम्बा मोसानायखौ लानाय जादों। आरोबाव जोंहा बागुरुम्बा मोसानाया ओरैबायदि गोदोनि समाव मा होनदों क'क्राझारनिया बेलेग, उदालगुरिनिया बेलेग, गुबुन गुबुन जायगानिया बेलेग जों बेबायदि गुबुन गुबुन मोसानायखौ जों नुनो मोनोमोन। नाथाय नैबेवहाय जोङो मावबादानि दारै जोंहा गोबां मोसानायाव जोङो मा होनदोंनो साफ्रोमबोनि मोसानायखौ बागुरुम्बा हिसाबै जोंहा एखे फेमिलियार जानांगौ होननानै जोङो नैखौ फोरोंनाय जादों आरो। दा नैबेहाय बे फोरोंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा फैबाय थानाय मा होनदों जोंनि हारिमुखौ, जोंनि बर'नि हारिमुखौ बा बागुरुम्बाखौ जोंनि बुहुमनि दरबाराव जोङो सिनायथि होनो थाखाय जोङो मा खालामदों नैबे वार्कशपखौ लानाय जादों। जेरैहाय गुबुन गुबुन हारि माहारिफोराबो गाव गावनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय मोनसे वर्ल्ड रेकर्ड नैबेबायदि खालामबोदों। थिग बेबायदिनो जोंनि नैबे बर'नि मोसानाय बागुरुम्बा मुंदांखा मोसानायखौ जोङो बुहुमनि दरबारावनो जोंहा मा खालामदोंना जोंबो गुबुन हारिफोरबायदि जोंहाबोदि बर'आबोदि मोनसे हारिमु दङ, कालसार दङ, ट्रेडिसनेल दङ, बेखौ माने जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। दा नैबे साखाफाराखौनो जोङो दिनैनिफ्राय लानानै जोंहा दिनै जोबथा, दाख्लि 2, 3 आरो 4 दिनै जोबथा, नैबे जोबथासिमहालागै जोंहा फोरोंगिरि हिसाबै जोङो लाबोनानै बेवहाय खाजामाटि लाइमोन हारिमु आफादनि फोरोंगिरि दङ, बिथांमोना फोरोंबाय। दामजु दामगिरि बिथांमोनाबो दङ, बिथांमोनानो फोरोंदों। दा बेवहाय बिथांमोना मोनसे समाव जोंहा मावबादा लानानै बेवहाय सोलोंनानै फैनानै दायो आरोबाव नैबे समाव जोंहा मा खालामबाव खाजामाटि एरियायाव जोङो खाजामाटि एरियानि फरायसुला फरायसुलि बा गोसो गोनां फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जोङो मा खालामगोन बुहुमनि दरबाराव बिथांमोनखौबो जोङो पार्टिसिपेट खालामनो होनो हानायनि थाखाय जोङो नैबे मावबादाखौ लानाय जादों। बेखिनियानोसै। खुलुमबाय, आं सानराजा मुसाहारि, एक्स एबिपि उदालगुरि इउनिटनि सेक्रेटारि। दिनै बे खायजामाटि हालामाव सानथामनि हाबाफारि लानाय जादोंमोन ट्रेनिं वर्कशप। बेनो जाहैबाय सास्टेनेबल एप्रोच, माने जोङो बे फास्ट चेन्जिं वर्ल्डआव जों बोरै माने सास्टेनेबल चेन्ज जानो हायो बेखौ लानानैनो बेवहाय माने बागुरुम्बा ट्रेनिं वर्कशप लानाय जादोंमोन। आरो बेयाव जों नुनो मोन्दों जे गोबां पार्टिसिपेन्ट्स फैदों आरो बिसोरनि पारफरमेन्सखौबो जों दायो नुनो मोनबाय। बेयावनो जों हमदांनो हाबाय जे माने बे 3 day वर्कशप प्रग्रामा माने गोबां साक्सेसफुल जादों होननानै। आरो बे प्रग्रामखौ एबिपि उदालगुरि इउनिट, खायजामाटि लाइमोन हारिमु आफाद आरो जोंना आन्चलिक आबसु खायजामाटिनि जइन्टलि अर्गेनाइज खालामनाय जादोंमोन आरो बेखौहाय जोङो साक्सेसफुल जानाय नुनो मोन्दों। आदसा, बे मावबादाखौ जों नुनो मोनो जे बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज होननाय बेबायदि प्रग्राम गोबां लानाय नुनो मोन्दों। दायो जाहैबाय जोंना माने
ससाइटिया बहुत फास्ट चेन्जिं जागासिनो दा बेवहाय बयबो बिजि थायो फरायनायाव बिजि सोरबा माने साख्रि मावनायाव बिजि सोरबा माने रांखावरि खामायनायाव बिजि दा बेफोरबायदि जोङो माने बे फास्ट चेन्जिं ससाइटियाव जों माने गावनि कालचार आइडेन्टिटि रुटखौ बोरै लांफानो हायो बेफोरखौहाय जोङो माने उन्दैनिफ्रायनो जोङो गाइड खालामनांगोन दा बेफोरखौहाय जोंहा इउनिफर्मिटि मोनसे थायो जाहाथे जोंनि बागुरुम्बाया इउनिटि पिस आरो जयनि मोनसे सिम्बल जोंनि माने जोंनि बड' माने ट्राइबनि मोनसे सिम्बल जानानै थायो बेखौनो माने बे प्रग्रामनि जेरैते माने उद्देश्य लानाय जायोमोन। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770745550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।